오늘 서울에서도 जोंनि हाबाफारियाव बाहागो लानानै उनावहाय बुंनो सानदों ओमफ्राय बाहागो लाफैनाय गासै बिथांमोननिसिम सिगां जोंनि बोराइ फरायसा आफादनि दैदेनगिरि सुबुं सांग्रांथि हानजा सुरनाय जांख्रिखां बयबो जांख्रिखां ओंखारबो बयबो ओंखारबो बियो गासै बर' हारिनि थाखाय नोंनि साननाय आंनि साननाय बर'खौ गेरेमसा हारि दानाय लैहोर ज' जों बयबो होसिखावो गोरबोआव गेदेरथार थांखि लाना बर'नि इयुनखौ सिमां नुना गोरबोआव गेदेरथार थांखि लाना बर'नि इयुनखौ सिमां नुना नाजानाया सुबुं धोनजानायनि दोंसे लामा गावखौ गायसननो थाखाय नाजानाया थांना थानायनि गोजोन लामा फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव था खोमसि फोथायनायखौ बयबो नागार उन्दै बैसोआव हाबा दाना मैहुर खालामनायनिफ्राय जानगाराव था गोग्गो समाज दानायाव बयबो बाहागो ला थार बिजिरनो बयबो नाजा थार बिजिरनो बयबो नाजा Semester lah. Beda udah, ini beda. Besar udah. Thank you. 저수와 이렇게 가잖아 다 가잖아 다 가잖아 다